दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माने 52थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जे बेवहाय गुन गोनां सोलोंथाइनि सायाव सावरायनाय माने हाबाफारि लादों बे खोब मोजां जादों आरो बेयाव माखासे एकदम रोंगौथि गोनां आलासिफोरखौ हांख्रायनानै लाबोनानै बिथांमोननि जिथु नलेज बेजों जोंनि फरायसाफोरखौ मोगा मोगि जाहोनाय इन्टारेक्शन खालामहोनाय बे खोब मोजां आरो बेजों जोंनि लाइमोनफ्रा माने जाखांबोनाय फरायसाफ्रा सोलोंथाइनि बिथिङाव गोबां आइडिया मोनगोन आरो बे जेब्ला जोंनि फरायसाफ्रा बेफ्राव सोलोंथाइनि बिथिङाव गोसो होगोन अब्लानो फरायसायाबो गुन गोनां फरायसा जागोन आरो जोंनि सोलोंथाइयाबो फरायसाया गुन गोनांबानो जोंनि सोलोंथाइयाबो गुन गोनां जागोन। सोलोंथाइयाथ' जोंनि इच्छानि सायावसो गासिबो दं, स्कुल दं, फोरोंगिरि दं, सब दंजोबो, नाथाय जोंनो मोनसे आबहावा नांगौ। जि आबहावायाव जोंनि बिमा बिफायाबो फिसाखौ लेखा गोरों खालामनायनि बाथ्रा जेब्लाबो सानो आरो फरायसाफ्राबो फरायनानै माबा मोनसे जानायनि सिमां नुयो, बे मोनसे आबहावाखौ जोङो लाबोदों। आं बेखायनो होनदों बे ड्रप आउट जानायनि गुबै जाहोना जाहैबाय जों न'खर बिमा बिफा जानानै गावनि फिसाया फरायसालियाव थाङै मा फरायदों बेखौ जुदि उदिस लायाबा उन्दै समाव सासे उन्दै गथ'आ आरो माखौ सानस्लाबनो हानो। ओंखायनो आं दिनै बे बाथ्राखौनो बुंदों, फरायसानि सायावल' नङा, बिमा बिफायानो नाम्बार वान। साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ गोरों जाजानो लुबैनाय बे मोनसे गोसोआ बयहाबो थानांगोन आरो बिनि थाखाय फरायसाफोरखौ माने फरायनायनि बेलायाव नोजोर होफानांगोन, अब्लासो जोंनिफ्राय ड्रप आउटबो जानाय नङा आरो गासिबो आनजादखौनो उथ्रिनो हायै फरायसाबो जोंनि गेजेराव थानाय नङा। ओंखायनो साफ्रोम बिमा बिफायानो मोनसे गावनि फिसाखौ लानानै गिदिर सिमां थानांगौ आरो बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंनो गावनि फिसाखौ लेखा फोरोंनायनि बेलायाव नांस्थाबबाय थानाय बे गोसोआ साफ्रोमनावबो गावनावनो माने जोनोम मोननांगौ ना। बेफोर बिदिनो जाबाय थायो, दा मोनग्राफ्रा सिरि थाब्लानो जाबाय, माने मोनग्राया बेफोरखौ लानानै खर' सानो नाङा। गतिके जायहा माबा मोनसे दं बिसोरो बुंबाय थागोन। ओंखायनो फारनैथिंबो जाहाथे जालायलाया। दा जोंनि गोरोबथाया बेनोमोन जे दानि जिथु बड'लेण्ड, बे बड'लेण्डनि सिमाखौ आरोबाव बर' थानाय ओनसोलफोरखौ बेवहाय सोफादेरनाय, बे हिसाबै माखासे कन्डिसन होदोंमोन जे माबायदि गामिफ्रा बड'लेण्डआव हाबफानो हायो। दा बेखौ सरकार आरो बर' फरायसा आफादनि जि माने सोद्रोमाफोर दं आरो गुबुन माने हारिनिबो जि सोद्रोमाफोर दं, बेफोरजों जयै नायफामनानै जिखिनि गामिया बड'लेण्डआव बे गोरोबथायाव होनाय कन्डिसन बायदियै हाबनो हायो, बेखौ दा फार्स्ट स्टेप हिसाबै बेखिनि गामिखौ फाइनाल खालामबाय। बियो खुनु दुलाराय बर' फरायसा आफादनिल' नङा, बे सरकारनिबो बेवहाय एग्रि जानाय। गतिके जोंहा दा ओंखायनो बेवहाय जेबो बुंनाय, गतिके जोंहा दा ओंखायनो बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आरो बुंनोबो नाङा रावखौबो। गतिके जि हाबबाय फोसावबाय बे जाबाय आरो गुबुन माखासेखौ नायफामगासिनो दङ आरो लासैनो माने खुब खम समनि गेजेराव हयथ' माखासे गामिया आरोबाव रोखा जागोन। लानानै जों जुदि माने जेब्लाबो मा होनो कनफिउसन जाबाय थायोब्ला जोंनि समाधाना माब्ला फैनो। गतिके दा जिथु समष्टि दाफामनाय, बे समष्टि दाफामनाय बेलायाव मोनसे जिल्लानि माने एरियाया गुबुन मोनसे जिल्लायाव हाबदेरनो हाया। बेखायनो समष्टि दाफामनायाव जाहाथे उसुबिदा जाया, बिनि थाखाय माने तामुलपुर जिल्ला बा गुबुन गुबुन जिल्लाफोरखौ दा फिन दोनथ'नाय जादों आरो बेखौ बाक्साजोंनो लाफादों आरो बबेबा एलेकाखौ बबेजोंबा हरथ'नाय जादों बे समष्टिफोरखौ पपुलेसनजों एडजास्ट खालामनो थाखाय। बिनि उनाव जिथु दा मा होनो उदालगुरि जिल्लाजों नांजाबनानै सानजाथिंजा जि गोदान गामि फोसावदों, गतिके बे गामिनि बेलायाव देनां सुबुं सानखो बेसेबां एलेका फैयो बेखौ सोनारनानै गोदान जिल्लाया माने दाजाहैगोन। खिन्थु दा जिखिनि माने जाबाय, दा बियो गामि हिसाबै माने मा होनो बड'लेण्डआव हाबसिगोन, दा बे सिद्धान्तआ फैबाय। नाथाय जिल्ला हिसाबै माने इयुनाव माने माबायदि दाफामफिननाय जायो, बियो आं सानो जे माने मा होनो नैबे बिसायख'थिनि जि समष्टि दाफामफिननाय, बिनि उनाव बड'लेण्डआ एडजास्ट खालामनानै माने बानायनानै लाहैनो हागोन। जिल्लाया बेसिबां जिल्ला जाथावो गासै बे बड'लेण्ड एलेकाया।